थांनाय देवबारावसो जों जिसु ख्रिस्टनि थांखांफिननायनि फोरबोखौ जोङो मानिबाय आरो नै सुनिबार बिनि थाखायनो आं बे सप्तासेया इस्टार उइक इस्टार अक्टेभ होननानै बुङो। नोंथांमोनाबो जोंनि समाजाव माबायदि सारादुआ होनाय जायो बेखौ जाहाथे मिथिनाय बायदि आं भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय जाहाथे बिनि जिउनि गोजोननायनि थाखाय जोङो बिनान होनो थाखाय बेयावहाय ज' जाफैबाय। दिनै मारुफारायावबो रुंसारि जाना थांनाय सिलभानुसखौबो जोङो गोसोखाङो आरो बिसेस हिसाबै बे नखरनि सोद्रोमाफोरनो जोंनि बिनायखौ आरज खालामनायजोंहाय जोङो नखरनि जानानै जोङो रुंसारि जाना थांनाय डिसि बसुमतारीखौ जोङो जोंनि बिनायजों फोरबोआव गथायनि इसोरा निमाहा होनाय बायदि आरो बे बिनायनि गेजेरजों बे गथायनायनि गेजेरजों जों बे सानथ्र'हायै मावनो हायै खामानिखौ जों मावनो हायो। मानो होनबा बे गथायनाया इसोरनि गथायनाय। फैदो अब्ला ख्रिस्ट सिबियारिफोर बे गोथार बोलि बावनायावहाय जोङो पास्काल खरबाव दङ। थांनाय देवबारावसो जों जिसु ख्रिस्टनि थांखांफिननायनि फोरबोखौ जोङो मानिबाय आरो नै सुनिबार बे सप्तासेया इस्टार उइक इस्टार अक्टेभ होननानै बुङो। बेनिखायनो जोंनि फोथायनाया जेरैबायदि जिसुआ थैनायखौ फेजेनबाय, मोदायखौ फेजेनबाय, खोमसिखौ स्रां खालामबाय, बेबायदिनो जोंनि जिउ जोंनि गासै बिनायजों जोंनि फोथायनायजोंहाय रुंसारि जाना थानाय डिसि बसुमतारीनि थाखाय जोङो फोरबोआव खावलायनि आरो आरज खालामनि। अब्ला फैदो जों गावनि गासै दाय गासै पापफोरखौ आरोबाव जोङो बिजिरनानै जोङो इसोरनि सिगाङावहाय आरज खालामनि। जोंनि गासै दाय गासै पापफोरखौ प्रभु इसोरा निमाहा होनानै जोंनि बिनायखौ जोंनि गथायनायखौ बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय नाजावनाय बायदि जों खर' गंलायनानै फोरबोआव गथायनि आरो आरज खालामनि। जों बयबो लोगोसे बुं